बेनिफ्राय दा बायना जानो थाखाय रांफोरा आखायावबा दंना गैयाबा रांफोराथ' दा आखायाव गैया गैनायालाय गैया ना दा आं हाजिरा थांबासो खामानियाबो मोननो नागिरा गुड आफ्टारनुन लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे जयरामपुर हालामनि सिङाव थानाय काटसला होननाय निरजनिपुर होननाय गामियाव दंफैयो आरो आं लोगोफोर दिनै नैबे आब' सासेजों एसे खबर लानो होनना फैबाय जाहाथे बिसानि न' बायदिसिनाफ्राबो मोजां नङा गोबां गिजि गब्लं आरोना लोगोफोर गिबियावनो जों आब'जों सावरायग्रोगोन बिनि उनाव न'फोरखौ देखायगोन दे लोगोफोर बिदिब्ला जोङो एसे नायना लानोसै ना भिडिअखौ लोगोफोर बेबायदि माबाजोंसो गारिजोंसो हान्थियो आरोना लोगोफोर नै बिदिब्ला जोङो आब'नि खाथियाव थांनि दै नै गोबां खस्थ'जों हान्थियो आरोना आब'आ इयाव हारसिं गाखोनो हागोन ना हायाबा हारसिं गाखोनो हायो ना एसे खस्थ' जायो खोमा ना खस्थ' जायो बेनिफ्राय जुदि रावबो गैयाबा हारसिं गाखोयो खोमा ना गैयाबाबो हारसिं गाखोयो आं थाबाबो गाखोयो ना एसे थिखांनो होयो माने माबा जाहैबाय नालाय एसे उसुबिदा जायो खोमा ना बेनिफ्राय जेनेबा अबेबाफोर थांनो गोनां जायोबा खाथि खालाफ्राव एसे थांनो गोनां जायोबा थांनो गोनांबा मानसि सासे नांगौ जायो मालाबा आंखौ बिदिनो गारिफ्रावबो थाङो नारनो गोनां जायोना हारसिंथ' सलायनो एसे उसुबिदा जायोना सलायनो माने गाज्रि जाना दं साइकेलाबो जोंनि लामाफ्रा मोजां नङा नालाय ओंखायनो हारसिं सलायनाया गारिया एसे गाज्रि जाना दं आरो ना बिदिनो लामा मोजांबालाय एसे एनै हायो आरो लामाया जोंना पाक्का लामाफोरावबा एसे हायोना स्लिम स्लिम लामायाव बेनिफ्राय सिगाङावथ' जेनेबा आं आब'जों भिडिअ होखाबायमोन दे दिनै माने आङो नैबे अखा बोथोराव आब'मोना बोरै थायो होननानै एसे बे आब'जों रायज्लायनो होनना फैबाय आरोना लोगोफोर जाहाथे भिडिअखौ लोगोफ्रा नायलांगोन होननानै आसा खालामबाय बिदिब्ला जोङो आब'जों फंनैसो आरोबाव बाथ्रा मिन्थिनानै लानि बेनिफ्राय आब' बे साननैसोआवथ' ओरैबायदि नारा नाथा अखा हाबाय दंना बेनिफ्राय हरफ्राव उन्दुनायफ्रावथ' बिराद उसुबिदा जायो खोमा उन्दुनायाव बिदिनो बिराद खस्थ' उन्दुनोनो हाया मुस्रियाव बिदिनो तिरपाल सोंथेनानै उन्दुनाय जादों त्रिपाल सोंनानैसो उन्दुदोंना दैया जमा जायो नालाय ओमफ्राय बिदिनो हराव बिदिनो मेगन मोदैबो जायो आरो अखा हाबाथाय बेनिफ्राय दैया जमा जायोबा दैखौथ' गारनांगौ जायो खोमा ना अबस्था गैया जि जोम दोननो बिदिनो बार बारबाथ' अबस्था गैखाया बिदिनो अखा बार बाराबाबो बिदिनो सेरजोबखायो ना बेनिफ्राय जेनेबा दाथ' उखुमा थुरि ना बेनिफ्राय थुरिफोरखौ होलाबनायनि अबस्था लादों नामा थुरिफोरखौथ' दा अबस्थासो मालायनो हानो होदोंमोन हानो होदोंना हानायानो हानानै होफैयाखै माथो दा हाजिरा मावहैयो ओमफ्राय बिदिनो मालायनो हानो होदोंमोन दाबो हायाखै होनदों आरो बेलेगनोसो हानो होनांसिगोन हाजिरा हिसाबै ना हाजिरा हिसाबै बिसोरो हाजिरा हिसाब माने हाजिराथ' नङा बिदिनो गावसोरा मा हिसाबाव लायो 100आव बेसे लानाय लागोनथाय बिसोरो 100 होबा बिदिनो 300 400सो लागोनदां 100 ना बेबो थुरि मोजां नङा खासि हाग्रासो ना थुरि अरिजिनेल नंबावा ना होमबा होमबाथ' माने गोबां खस्थ' जायोना न' बांफ्राबो खस्थ' बिदिनो जानाय लोंनायफ्राबो खस्थ' जायो आरो दा सासेल' हाजिरा मावनाय एसे खस्थ' जायो न'खर गंसे सालायनो थाखाय खस्थ' जायो बेनिफ्राय दा गुमैया न'आव दंफैयो ना दा न'आव दंफैयो हाजिराफोर मावथाराखै नामा हाजिराफोर मावथाराखै माने बिदिनो एसे एनै बिदिनो मावगासिनो खाथिफ्राव मालाबा मोनो मालाबा मोना बिदिनो आरो बेनिफ्राय जानायाथ' बायनानैसो जायोना जानायाथ' बायनासो जागासिनो बिदिनो हाजिरा मावनो मोनाबाथ' हाजिरा मावनो मोनाबाथ' दा मा उफाय गैया जागोन बांद्रायबो बाखिबो मानसिफ्राबो जोंबो उसुबिदा मोनो होनायालाय होयो होमबाबो गाव गावबावनो लाजिनाय फैयो आरो बेखौबो बायनानैसो जानाय जायो नालाय बेनिफ्राय आब'नि नामखौ मा नाम होनो आंना मिना बसुमतारी ना ओमफ्राय एकाउन्टफोर दङ दा ना दङ SBI नि खोमा ना SBI नि दं आङो स्क्रिनाव होना होगोन बारु एकाउन्टखौ बेनिफ्राय नै गुमैया ओरैजाय दङ आरो ना गुमै खुलुमबाय बर' जानो ना जाने जाने न অলপ চলপ জানে ন ক'ব জানে ন অলপ চলপ জানো আপোনাক তো আগত আহোঁতে মই দেখা নাছিলে আপুনি ক'ত কি কাম কৰি আছিলে বুলি কৈছে বা মই বৰ্তমান জুনাইত কাম কৰি আছিলোঁ জুনাই ন তা ঘৰ অহাটো কিমান দিন হ'ল বা ঘৰ অহাটো এতিয়া হ'লে 2 মাহ মানে হ'ল 2 মাহ মান হ'ল ন
এই ওচৰে পাছৰে যি পাং তাকে কৰি আছো অলপ চলপ ন অলপ চলপকে ইয়াতো ৰেগুলাৰকে কাম নাপায় চাগে ৰেগুলাৰকে নাপায় কামটো আকৌ ঘৰতো অসুবিধা পানী হয় গোটেই এইটো ফিচাৰীটো খান্দি দিয়াৰ পৰা অলপমান বৰ্তমান বহুত অসুবিধা হ'ল আমাৰ এইটো ফিচাৰীটো এই ফিচাৰীটো খান্দি দিয়াৰ পানীটো পানীটো ব্লক হৈ গ'ল ন ইমান কষ্ট নাছিলে তাৰপৰা এতিয়া মাটিও মানে সেনেকৈ বেলচা মাৰি অলপ এই যিকেইটকা পাং অলপ লওঁ আৰু আকৌ মাটি অলপ পেলাওঁ সেই তেনেকেই এই কৰি আছোঁ যেনে তেনে চলি আছোঁ পিছত কি হয় চাওঁ পিছত যদি ভাল সুবিধা যেন পাওঁ তেতিয়া এই লাহে ধীৰে যদি চৰকাৰে অকণমান যদি সহায় কৰে এতিয়া এই ঘৰ বাৰীটো অকণমান লাহেকৈ বনাম দুকোঠালি এটামান বনাই কিনি বেয়া লাগে কষ্ট হয় ল'ৰা ছোৱালী কষ্ট মানুহজনী কষ্ট মানুহজনী এনেকুৱা অৱস্থা এতিয়া অকলে আকৌ দূৰত এৰি থৈ যাব নোৱাৰোঁ আকৌ এৰি থৈ গ'লেও এতিয়া মানুহবিলাক কোনে চাই দিব লোকৰ চবৰে নিজৰ নিজৰ ব্যস্ততা থাকে কোনো চাই নিদিয়ে নিজৰ কামত ব্যস্ত থাকে সেইকাৰণে দূৰত যাবলৈ ইমান ইচ্ছাও নাই ল'ৰাও এতিয়া লাহে ধীৰে এতিয়া পানী হয় ভয় লাগে ল'ৰা পাৰ কাৰণে সৰু ল'ৰা এইখিনিৰ কাৰণে মানে চিন্তা লাগি কিনি এতিয়া দূৰত যাব পৰা নাই ওচৰ পাছৰে আজি এদিন দুদিন কৰোঁ পালে কৰোঁ নাপালে নাই কৰি থুক থাককৈ আছোঁ চলি পিছত কি হয় লাহেকৈ চিন্তা কৰি থাকোঁ এতিয়া সংসাৰ পাতিলোঁ যেতিয়া কৰি খাবই লাগিব তাকে এনেকৈ কৰি কিনি খাই আছোঁ আপোনাৰ হেৰিটো অৰিজিনেল ঘৰটো ক'ত আছিলে মোৰ গোগামুখ বৰদৈ পাম বুলি গোগামুখ বৰদৈ পাম ন আপুনি কি লিখে মই বৰুৱা লিখোঁ এতিয়া বসুমতাৰী লিখোঁ আৰু বসুমতাৰী লিখিছে মানে ইয়াত আহি ইয়াতে থকা হ'ল আৰু থকা হ'ল এতিয়া মাটি বাৰী ল'লোঁ অলপমান এই মাটি বাৰী লৈ কিনি তাতে এতিয়া যেনে তেনে আছোঁ বুটাৰ আপোনাৰ ইয়াতে নে ইয়াতে চব ইয়াতে কাটি অনা হ'ল ন চব ইয়াতে কি পঞ্চায়ত পৰে আপোনালোকৰ আমাৰ বৰপাম পঞ্চায়ত পৰে বৰবাম পঞ্চায়ত ন দে হ'ব তেতিয়া ন বাইদেউৰ লগত অকণমান পাতি ল'ম आब'जों रायज्लायफिननोसै बिदिब्ला बेनिफ्राय आब' उन्दुनायावथ' होनबा बिराद खस्थ' जायोना बेनिफ्राय जेनेबा बै थुरि हानायखौ ना थुरि हानायनि फैसाखौथ' जेनेबा हरनांगोन मालायनो हाहोयोबा बेनिफ्राय बेखिनि फैसाया दा दङ ना गैयाबा गैया बिदिनो हाजिरा मावबासो हरनो हागोन ना गोबां दुखुनांथाव माइरंबो बायनानै जानांगौ बायजोबनांगौ नालाय बिदिनो रायजो राजानिबो खोथा थायो थाइसे थाइनै खांबा हरनांगौ जायो जों फैसाया बे सानसेयाव बिदिनो हाजिरा मालाबा थायो मालाबा थाया बिदिनो आख' बेखौनो खरस खालामनानै जानो गोनां फैसायानो जमा थानो बेनिफ्राय मोनसे खोथा आब' नोंथाङा नैबे आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि थ्रुयै जायफोरा भिडिअ नायदों ना एसे एनै अनसुंथाइफोर हरनो थाखाय नोंथाङा खावलायगोन नामा आंथ' मा बुंनो जायबा बिदिनो अननाय दङब्ला हरनो गोसो जायोब्ला आरोना स्क्रिनावथ' आङो एकाउन्ट नाम्बारखौ होना दोनदों जाहाथे रायजो राजाफ्रा भिडिअखौ जुदि नायनानै सोरबाया अनसुंथाइ हरनो गोसो जायोब्ला नैबे स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव हरनो हागोन आरोना मा नाम होनना बुंदोंमोनलाय मिना बसुमतारी ना होमबाथ' गोबां खस्थ'जों सोलिनांगौ जाना दंना दा बेनिफ्राय बे साननैसोआवथ' ओरैबायदि रे अखा हादों बेनिफ्राय जानाय लोंनायफ्रा हाजिराफोरबो जुदि मावनो हायाखैबा जानाय लोंनाया बोरै जादोंबा दा दाख्लै बावै एजेन्टनि सेरबा मोनदोंमोन बेखौनो दा सोलिनानै दंथ'यो सेरबा माइरंखौ जोबथ'वाखैना जोब्बायानो आरो दा हमना लादो सेरबा माइरंआलाय सानबेसे थांनो ओमफ्राय जुदि बियो जोबोब्ला बेनि उनावथ' बायना जानांगोन बेनिफ्राय दा बायना जानो थाखाय रांफोरा आखायावबा दंना गैयाबा रांफोराथ' दा आखायाव गैयाना दा आं हाजिरा थांबासो खामानियाबो मोननो नागिरा बिदिनो गोजान जोंनि बे गामि ओनसोलावथ' बांसिनानो साफ्रोमबो मोनखाया नालाय मोना मालाबा समाव मालाबा बिदिनो साननै सानथामनि उनावसो मोनो ओमफ्राय अखा हानाया सानबैसे जाखोबा आब' अखा हानाया जाबायानो माबा 6-7 दिन 8 दिनसोयानो जाबाय 8 दिनसो जाबाय ना बेयावथ' गुमिया जेबो खामानि मावनो मोनखाया खोमा अखा हानायनिफ्राय होमबाथ' गोबां माने खस्थ' जानानै दं आरोना
न'आव माइ माइरं थानाय थाखा फैसा थानाय मानसियानो जेसेबां खस्थ' जादोंना नोंसाथ' आरो ओरैजाय न'आबो फारसेथिं मोजां नङा उन्दुनायबो सुख गैया खम सिन्था जायो खोमा ना हरफ्राव जायो मालाबा बार फैगौ मा बार उन्दुलांसननायफ्राव बार फैबा होननानै आरो बिदिनो अखा बार फैबाथ' राहा गैया बिथिं खारनो दा आंबोथ' खारनानै बा मोजां मानसिनि बायदि खारनानै खारलांनानै थाहैनोसै होननानै थांनो हाया सानफ्राव बार बारदेन बेलेग खोथा हर गेजेरफ्राव बारबा इनिफ्राय आब' बे साइकेलखौ नोंथाङा सोरनिफ्रायबा अनसुंथाइ हिसाबै मोननाय ना निजे बायना लानायबा निजे बायाखै बेखौ सरकाराव एप्लाइ खालामनानै अ इदि माबानि थाखाय आरो ना सरकारनिफ्राय ना बिकलंगनि होननानै माबा खालामनानै बेसे गोबाव जाखो बेखौ मोननाया बे थेलाखौ मोननाया बोसोरसे जासिगोन ना आं इउज खालामाखैमोन आरो बिदिनो दोनबाय थानानै नै साइकेलानो गाज्रि जालांलाय लांबाय आरो दोननोबो जायगा गैया अखा ना दा मानसियानो माबायदि खस्थ'यै दं दाखौ बे गारिनि थाखायबोथ' जेनेबा हमना ला प्लास्टिक बा ट्रिपाल बा थिंबाबोथ' होनानै जेनेबा माबा खालामबा इयावबोथ' फैसा नांलायगोन ना मा खालामनो गोबां उसुबिदा बेनिफ्राय जोङो गारिखौ एसे नायना लानि नै गारियाबो एसे गाज्रि जालायलांबाय आरो ना नै ओरैजाय माने अखा सिनानै सेनफ्राव माने थावानो गैला आरो ना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय एकदम सेनानै माराम जाजोब्बाय आरो ना लोगोफोर बेनिफ्राय नै सिटफ्राथ' बर्थमान मोजां दं बारा गोबाव जायाखै नालाय बोसोरसे जाबायना साइकेलाथ' मोजाङैनो दं गोदानैनो दंथ'यो बर्थमान खिन्थु सेनफ्रा माने अखायाव दोननाय जायो नालाय माने सेनफ्रा माराम जाबाय आरो ना बेनिफ्राय दाउ अमाफोरबो फियो नामा बेबायदिनो खस्थ' मस्थ'बाबो दाउ अमाया फियो दाउबो हांसोबो बोरमाबो दंमोन आंहा बोरमायानो थैजोब्बाय आरो दाउआबो फिबाबो बेमारजों थैजोबो ओंखायनो बर्थमान दा लाथ'आ दा अमा मासे दं बोरमा दंमोन बोरमाया थैबाय मैया दाख्लैनो ओमफ्राय दा हांसो मानैसो दं बिदिनो अमा दं आरो जेबो गैया अमा हांसोनो आदारखौ सोर होनाय जायोबा अमा हांसो बिदिनो मालाबा हासबेन्डआबो होयो मालाबा आइमोनाबो होफैना होयो मालाबा आंबो बिदिनो मानबाय होयो बेनिफ्राय जेनेबा माइथ' गैया बेनिफ्राय बे गुन्दैखौ अबेनिफ्राय लाबोनाय जायो बायनानै लाबोनाय जायो ना मा बायनानै लाबोयोना सोर लाबोना फैयोबा नागिरहैयो सोरनिखौबा नङाबा लाबोनो बिदिनो माइ मिलाव सौनो थांबाथाय फैसा हरफायो लाबोना होयो बेनिफ्राय जेनेबा हमना ला अखा हानायफ्रावथ' बायसान्स आब'आ बायहेरायाव ओंखारनो गोनां जायोबा माबायदि ओंखारोबा अखा हाबाय थानाय समाव अखा हाबाय थाबाबो बिदिनो ओंखारो सिजानानै ओमफ्रायथ' गुथे माबाफ्राथ' जिफ्राथ' सिजोबो ना जिफ्रा सिजोबो बिदिनो जिया चेन्ज खालामनांगौ जायो आरो ओमफ्राय बेयावथ' इमान अखा हाबाबो ना बेयावथ' माबाखौ जायगाखौ नायबा अखा हादों बायदिखौनो बुंनाय नङा ना दैलाङाव जाय मानसिया फैगोन बेसो आसरित जागोन नायलाय नै दाथ' ओरैबायदि गोरान नै अखाया 8 दिनसो जाबायना आब' हानाया 8 दिन अखा हानायावबो नै जेबो सिनानै गैया मिथिबायना नै एकदम गोरानखा नै नायना लाबानो जाबाय जोंनि गुगामुगफ्रावथ' दला जायगाफ्राव गुथे दैयानो जाजोब्बाय खिन्थु नै आब'मोननिखै जेबो दैयानो गैया बेनिफ्राय ओरैजाय न'खौ नायोबासो आसरित मोनो आरोना नै बेबायदि एकदम सेवख्लाजोब्बाय आरो ना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै बेरानि अबस्थाफ्राबो बारा मोजां नङा आरोना ओमफ्राय माबाबाथ' बार बारबाथ' फुरा हाबो खोमा ना बारा थानो जायगा गैया अखा हाबाबो थानो जायगा गैया ओमफ्राय दैलांफ्राव सिफ्राव सोब दै जाजोबो आरो ना मेसेङावथ' सोर दै जागोन होनना बुंगोन इयाव नै मेसेङावथ' रावबो दै जायो होनना बुंनाय नङा इयाव ओरैबायदि बाला नै बेनिफ्राय मोनसे खोथा आब' दा जेनेबा न'निफ्रायथ' ट्रिपेला बारा गोजान नङा ना नै न'निफ्राय इसिमल' आरो ना ट्रिपेला बेनिफ्राय जिफोरखौ आब' हारसिं सुनानै लायो ना मा जाखो दैखौ नारना होनांगौ ना ओमफ्राय लामनायावबो मानसि नांगौ आरो ना गोजौ जाहैबाय नालाय बेनिफ्राय आब' गारिनिफ्राय ओंखारनो गोनां जायोबा हारसिं ओंखारो नामा दा ओंखारनानै नायगोन नामा एसे
र' नैखो माबाखो होनानिया देलाय ओंखारनायलाय ओंखारनायनिफ्राय गाखोनाया खस्थ'सिन आरो नै गोबां खस्थ'जोंसो ओंखारो आरोना आब'आ एसे नायदो लोगोफ्रा माबायदि ओंखारो जोंथ' मानसि मोजांफ्रा बिराद खस्थ' बायदि नुयो आरोना गावासो माबायदि मोनोथाय आब'आ खस्थ' मोनो नामा ओंखारनायफ्राव अबा जाबाय नालाय बारा जेबो मोनलाना बेबायदि ओंखारो आरोना गोबां खस्थ'जों बेबायदि सलियो आरोना आब'आ बेनिफ्राय आब' नोंथाङा फरायदोंमोन खोमा ना फरायनायालाय एसे फरायदोंमोन बेसेसिम फरायनायबा 6-7 सिमल' फरायदों 6-7 ना बर' मिडियामाव नामा हारसा मिडियाम बेनिफ्राय बै स्कुलाव थांनाय समाव नोंथांखौ सोर लांलाय लाबोलाय खालामोमोनबा खाथियावनोमोन स्कुला एलपि स्कुलावलाय बिदिनो गामियावनो फरायदों आर्मि थायोना न' गोजा गोजा बे माबायावनो थादोंमोन खाथियावनो होमबाबोथ' जेनेबा हमना ला स्कुलसिम खाथियाव थाबाबोथ' स्कुलसिम लांलाय लाबोलाया हारसिं थाङोमोन नामा आंनो थाङोमोन हारसिं थाङोमोन सिथ्लायावनो नालाय थानाय सिथ्लायावनो खस्थ' मस्थ'बाबो थाङोमोन आरोना होमबाबोथ' जेने तेने 7सिम फरायदों ना मेट्रिकखौ होनाय जादों आरोना मेट्रिकखौ फरायनो गोसो दंमोन गोबांनो बिमा बिफायाबो एसे आंनि उसुबिदानि थाखायबो फरायहोनोबो हादिया आरो बिदा फंबायबो बुरजा ओंखायनो फरायहोनोबो हादिया आरो गाव आंनि आरो माजों थांनो आंबो सानसे सानसे देरबोबाय थाबाय बिदिनो लांलाय लाबोबाय थाबाय हानो जेनेबा एलपि स्कुलाथ' खाथिमोन बेनिफ्राय एमइ स्कुला दैमाजियावनो फरायदों खाथियावनो खामोन बेबो खाथियावनो एलपि स्कुला गामियावनो बारा गोजान नङामोन बेनिफ्राय माबाया जेनेबा एमइया बिदिनो ओजोंहायनो दैमाजियावनो फरायदों ओजोंहायनो थानानै हस्टेलाव थानानै फरायदों आरो हस्टेलाव थानानै ना बै समाव हस्टेलनि खरसाखौ सोर होयोमोनबा हस्टेलनि खरसाया बिदिनो मर्निं फिस होनाङोमोन मान्थलि फिस बेसेसो होयोमोनबा बारा नङामोन बिदिनो मालाबा 120 थाखा मालाबा 100-200 बिदि जेनेबा मर्निं फिस माने बिदिनो निजेनि खरसा आरो ओमफ्राय फरायनाय लेखा बायदिसिनाया निजेनि सब खरसामोन आरो अकल थानायफ्राल' फ्रिमोन आरो होमबाबो जेने तेनेबाबो फरायबाय आरोना ओमफ्राय डेस्कफ्राव गाखोनायफ्रावथ' उसुबिदा जायोमोन खोमा डेस्कफ्राव गाखोनो हायो हारसिं हायोमोन ना एसे गाहायखामोन ना गाहाय माने बिदिनो गोजौबाबो दाबो हायो बिसिना सब गाखोनो हायो गोजौबाबो हायो खस्थ' जायो आरो होमबा दे जागोन दे बिदिब्ला ना बिदिब्ला जोङो न' सिंनि नुथायखौबो एसे नायना लानोसै लोगोफ्रा नायलांबानो जाबाय नै एकदम गब्लंजोबनाय आरोना लोगोफोर गोबां माने अखा सिजानानैब्लाबो बेबायदिनो माने खस्थ' मस्थ'यै थानानै दङ बिथांमोना नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर बेनिफ्राय न'नि अबस्थाफ्राथ' बारा मोजां नंखायानो नै ओरैजायबो दरजा आरोना लोगोफोर बेनिफ्राय नै ओरैजाय मोनसे दरजा बेनिफ्राय नै इन्जुरनि न'नि अबस्थाफ्रा बेबायदि आरोना इन्जुरफ्राबो मोजां नङा बेनिफ्राय नै ओरैजाय बिसनाया दं नै उन्दुग्रानि एकदम सिदाबो गुथे गब्लं गोजा आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नै बेयो जाहैबाय बिसिना बेनिफ्राय बिसनानि सिदा नै बेबायदि गब्लं दं आरो ओमफ्राय नै सायाव ट्रिपाल सोना दोनदो आरोना बेबायदि लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नै बेफोरो गुथे अखा सेरनायनि दागि गोजा आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय बेफोर गुथे अखा सेरनायनि दागि दा आङो न' सिंनिफ्राय ओंखारबोबाय आरोना लोगोफोर नै ओरैजाय सिगाङाव थांसै एसे अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोबां खस्थ'जों सोलियो लोगोफोर बिनि थाखायनो आं दिनै नैबे अखा बोथोरावब्लाबो नैबे आब'जों एसे
फैनानै खबर लानायजों लोगोसे सावरायफैबाय आरोना लोगोफोर मानो होनना बुङोब्ला सोरबा जुदि बेबायदिनो अनसुंथाइ होनो गोसो दङब्ला नैबे आब'नि मुङाव अनसुंथाइ हरनो हागोन होननानै आङो नैबे भिडिअखौ लाना फैदों लोगोफोर दाखालि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन दे आब'जों नाथाय बै समाव आङो बारा एसेबां मोजां माबा खालामनायबो जायाखैमोन बेनिफ्राय लोगोसेनो आं एकाउन्ट नम्बरखौबो होआखैमोन बेनि थाखायनो नैबे दिनै फैनानै आब'नि एकाउन्ट नम्बरखौ स्क्रिनाव होना दोनदों जाहाथे लोगोफ्रा सोरबा जुदि अनसुंथाइ हरनो गोसो दङब्ला जि हायो थाइसे थाइनै नैबे स्क्रिनाव होना दोननाय एकाउन्ट नम्बरावनो हरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर बे साननैसोआव गोबां अखा हानायनि जाहोनाव आं भिडिअ बानायाखै आरोना जेरावबो बेरायखायाखै नाथाय दिनै फैनानै डाइरेक्ट नै आब'मोनावसो भिडिअ खालामबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय लोगोफ्रा मोनसे खोथा गोसोआव लाखिबानो जाबाय भिडिअ बानायनो फैनायाव गोबां खस्थ' जायो आरोना लोगोफोर खरसा दङ खस्थ' जायो मानो होनना बुङोब्ला जोङो जेसेबांखिनि भिडिअ बानायो रायजोफोरनि थाखायनो बानायो बेनि थाखायनो लोगोफ्रा जुदि बोरैबा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै हाबसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जेसेबां हायो शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालामना होबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन गोजोन्थों।